दिनैहाय जोंनि बे बिस्तिमपुर हालामाव बे फालिनायनि बे 12 नभेम्बर फालिनायनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों आरो बिनि सिगां नोंथांमोननि निउस चेनेल रादाबखौ आङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोहोनाय जाबाय आरोखि। दा जों दिनै बे 12 नभेम्बर सान फालिनाया दिनैल' नङा, जों टिपकाइ प्राइमारि बा सारा बर' जायगायावनो जों फालिबाय थाखायो आरो बेखौ फालिनायनि ओंथियानो जाहैदों जाहाथे बर' रावा गेवलांथों। बर' राव गेवलांबासो जोंनि हारियाबो थांनानै थागोन आरो जों बे बर' रावा जाहाथे बुहुमाव थांनानै थायो जों बेखौनो अराय सम आसा खालामगासिनो दङ आरो बिदिनो जोंनि बर' थुनलाइ आफादा गुबुन गुबुन जायगायावबो थांनानै जेनेबा नेपाल, भुटान, नेपालाव थांबाय, अरुणाचलाव थांबाय, जेरावबो थाङै दिनैहाय बर' थुनलाइ सानखौ फालिगासिनो दं। जेरै नेपालाव थांनानै दिनै नेपालावबो बर' मिडियामा हयथ' जागायजेनबाय होननानै जों दा मिन्थिगौ। दा जोङो बेनि गेजेरजों जोङो दा बेवहाय फालिनायनि मेन ओंथियानो जाहैबाय जाहाथे जोंनि बे बर' रायजो राजाफ्रा मोनथियो आरो आगोलाव मोनथिदोंब्लाबो हयथ' बे जिनिसा एसे माने लासैनो जोंनि गेजेराव सांग्रांथिखौ एसे रायजो राजाखौ एसे खम नुदोंमोन आरो जोंनि बे हाबसोनाय जायगाफ्रावबो जोंनि जे सांग्रांथिया एसे खम जानायलाय जोङो बे जिनिसखौ गोथौ जायगायाव लांनानैबो जों बर' थुनलाइ सानखौ फालिनाय जायो। बे फालिनायनि मिनिंआ जाहैबाय जे जोङो साफ्रोमबो बर' फरायसा आरो फरायसुलिफ्रा जाहाथे गावनि मानदान्दाखौ जाहाथे खन्थाइनि गेजेरजों बा खन्थाइ आवरायनि गेजेरजों सामफुर स्पिचनि गेजेरजों माने गावखौ जाहाथे सांग्रांथि खालामनो हायो आरो बे बर' थुनलाइया जोंनि भारत संबिधानावबो जोंनि गनायथि मोनबाय। भारत संबिधानाव गनायथि मोननाया साधारन खोथा नङा, मानोना भारताव बिराद गोबां भाषा दं। बे गोबां भाषानि गेजेराव दिनैहाय जोङो जे बर' रावखौ जे जों दिनैहाय भारत संबिधाननि गेजेराव जों थिसननानै लानो हाबाय, जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो माने गोहो गोरा होननानै जों साननानै लानांगोन आरो दिनै आं बे बर' थुनलाइनि गेजेरजों जाहाथे जोंनि समाजारिनि बे मोनफ्रोमबो जाहाथे बिनि गेजेरजोंनो समाजारि थासारिफ्राबो मोजां जालाङो बेखौ जों आसा खालामो। जों अरायबो बे बर' थुनलाइ सानखौ फालिबाय थागोन जोंनि बे क'क्राझार ओनसोलाव। बेनो आंनि बुंनांगौनि बाथ्राया बर' थुनलाइनि सोमोन्दै। क'क्राझारनि हालामनि मानसिफोरखौ जाहाथे ओरैबायदि जों खावलायनो सानो जाहाथे बर' थुनलाइनि गेजेरजों समाजारि थासारियावबो जों सांग्रांथि जानो खावलायनो लुबैयो। जेरै जोंनि समाजनि थासारिया जोबोद गुलाय गुजाय जानानै दं। जोङो बर' बिसेसकै जोङो बुंनो थाङोब्ला आरोखि बर'नि गामिफ्राव जोङो ओरैबायदि नुबाय दा एसे सांग्रांथिखौ खम नुदों। गथ' गथायखौ जोङो जाहाथे फोरोंनाय बेलायाव गार्जेनखौ जों सांग्रां जाजानो लुबैदों। गार्जेनफोरा सांग्रां जायोबा फरायसालियाबो फोरोंगिरिफ्राबो गासिबो सांग्रां जानो हागोन। होमबासो जोङो मेलेमजिबि मानसिफोरखौ जोङो दिहुननो हागोन। मेड जायखौ जोङो जाथिया मेड जायोब्लासो बा गथ' गथायखौ फोरोंनो हाब्लासो जोङो जाथिया थांनानै थागोन आरो साहित्यआबो होमब्लासो दावगागोन। जाथिनि सिन्था सरसाखौ जों खालामनो हागोन। नङाबा जों गुबुन हारिजों बोरै फेर मारिनो हानो? गुबुन हारिजों फेर मारिनांगौबा दानि जुगाव खम गोरलै खोथा नङा। जोङो गिदिर खोथाखौबो सिन्था खालामनांसिगोन दा। गिदिर खोथा सिन्था खालामनो हाबासो गिदिर खोथाफोरखौबो जों सावरायनो रोंनांसिगोन। होमब्लासो जों जाथिया जौगानो हागोन आरो बेखौ आं बुंबाय जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा आरो बिसेसकै आं मोनसे जिनिसखौ खावलायनो लुबैदों। आङो समाजारि थासारिनि गेजेराव मोनसे जिनिसखौ हयथ' आंनि बुंनाया हयथ' गोरोन्थि जानो हागौ रायजो राजा नोंथांमोन। आं मोनसे जिनिसखौ खावलायनो लुबैनाया जाहैदों जे जोंनि समाजारि थासारियाव दा हिन्जाव माहारिनि जे गिदिरा जिनिस लानाय बे जिनिसखौ एसे खमायजानो लुबैबाय। मानोना बे जिनिसखौ जुदि बे फेग्रा मुवाखौ जुदि रिसार्च खालामनानै एनालाइसिस नायोबा हौवाफोरनिसो बांसिन जानानै दं, जायनि थाखाय खुब दुखु मोनथाव। जायनाखि बिमा माहारियानो दिनै सांग्रां जानांगौ। जुदि बिमा माहारियानो जुदि फेग्रा जिनिसखौ लायोबा माने खुब जाथिया एसे गाहायाव माने थांनो माने गोनां बादि नुयो आरोखि। जायनि थाखाय आं खावलायनो लुबैनाया बेनो बिमा माहारिया जाहाथे बे लोंनाय जानायाव जाहाथे गोग्लैसोनानै थाया। जों नुबाय समाजनि खामानि मावनायावबो जों टिपकाइ बर' थुनलाइ आफादा जोङो 3 आफादजों जोङो लोगो लानानै खामानिखौ मावो दा। जेरै जोङो टिपकाइ आनसलिक एबसु आरो टिपकाइ प्राइमारि बर' समाज आरो टिपकाइ थुनलाइ आफाद जोङो समाजाव टिपकाइ ओनसोलाव जोङो नायै नुबाय जे जोङो दा नैबे लोंनाय फेग्रा मुवानि लोंनायनि बिबांखौ जोङो रिसार्च खालामनानै नायोबा, समिक्षा खालामनानै नायोबा हौवाफोरनिफ्राय हिनजावफ्रासो बांसिन लोंनायखौ नुयो। ओरैबायदि लोंनाय नुयो आरोखि। मोनसे गामियाव जुदि नोंथांमोना थाङोबा ओरैबायदि रिसार्च खालामनानै नोंथांमोना नुगोन। गामियारियाव थाङोबा नोंथांमोना न'खर रिसार्च खालामोबा नुगोन। खालामोब्लानो मोनथिगोन जे सोर बांसिन लोङो बे जौ होनाय जिनिसखौ। दा नंखायनो आङो रायजोनि गामि ओनसोलनि
जे आइ आफामोनखौ आं खावलायनो लुबैदों हिन्जाव माहारिफ्रा लोंनायनि जिनिसखौ एसे खम खालाम गाज्रि मोनो नङा हिन्जाव माहारिफ्रा बे बाथ्रा बुंनायखौ आं बेखौनो दिनै बे 10 नभेम्बरनि गेजेरजों आङो बेखौ समाजनि थासारिखौ आं बेहायनो खावलायनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना मा आयदाफोर लानानै खुंफुंदों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जों खन्थाइ आवरायनाय जाबाय हरखाब बुंनाय जाबाय ओमफ्राय जोंहा दिनै सावराय मेल दं सावराय मेला जाहैबाय बिसेसकि जोंहा आलासि लिंहरदों गेवलां मेल दं आरो बे सावराय मेलावबो जोंहा दिनै गथ' गथाय फरायसुलि फरायसुलाफोरखौ लानानै जोङो सावराय मेल खालामगोन बे सावराय मेल खालामनायनि ओंथियानो जाहैबाय जेनेबा सांग्रांथि जानाय हारिया बोरै थांनांगौ बोरै जोंनि साहित्यआ जौगागोन बेनो बेखौनो जों बिनि थाखाय जोङो गोरों मानसिफोरखौ लानानै जोंनि गथ' गथायनि नलेजाव जों होनाया बेनो सावराय मेल लानाया बेनो जोंनि थांखिया बे आरो बर' रावा अरायबो जाहाथे गेवलाङो बा गोसारो बेखौनो बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ बेनो फोजोबनाय जाबाय आङो दिनै नोंथांमोननि बे निउस चेनेलनि गेजेरजों सुंद' बिबुंथि फंनैसो बुंनो थाखाय गसंबाय दा जाय हक बे जोंनि सर्बजरा हालामनि सिबखाय आनसलिकनि आन्दाराव जोङो प्राइमारि साहित्य सभा बर' समाज एबसु मोनथाम आफादजों जोङो जथायै बे हाबाफारिखौ मावो जिखुनु हाबाफारिखौनो जोङो खौसेयै मावो दा 10 नभेम्बर फालिनाय होनोब्ला जोङो गोदो गोदायनिफ्रायनो मिथिबोबाय आबै आबौनिफ्रायनो मिथिबोदों जाहाथे बर' रावा रमान स्क्रिप्ट आन्दलननिफ्राय उदयासनफ्राय आन्दलननिफ्राय जोंनि बे बर' हारिया बिथांमोनहा जोंनो बिहोमा होलांबाय बे बिहोमा होलांनायखौनो जोङो दिनै बे बिसतिमपुर एमइ स्कुलाव खुंनाय लाहार फाहार खालामदों आरो खुंगासिनो दं जाय हक हारि हिसाबै आङो समाज हिसाबै खावलायनाया बेनो जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आइ आफा बिदा फंबायफ्रा गावनि बिमानि रावखौ मोजाङै मोजां फरायो गोसो होनानै आं बेखौनो खावलायबाय गिबि आरो धोरोम आरो समाज होनोब्ला जोङो बिदिनो खना खनला हाग्रा बंग्रा रायजो जानाय मोनफा गामियाव जोङो समाजाव साफा गावफ्रा थायो बे गावफ्रानि आन्दाजोंनो जोङो समाजखौ फोसाबो बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाखौ थि सांग्रांथि जानो थाखाय आं खावलायनाय थाबाय लोगोसेनो बेसेन नाङाजासे 2 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।